मानो होननानै बुङोबा बिसोरो गांखंआनो बुफाय जाजोब्बाय BPF बिसोरो BJP जों एलायन्स दंमोन एलायन्सआबो गैलिया आखाइ फारसे आगदानि आखाइया बुफाय जाजेनबाय दानिया बिसोरजे दैमारि इमानुएल दङमोन बिथांमोना गोख्रों दैदेनगिरिमोन बिसोर सानैयाबो ओंखारबाय BPF निफ्राय आखिनि आखाइयाबो थाल्ला बुफाय जाबाय आखाइ खंगा जाजेनबाय आरो बिनि उनाव फैयै फैयै बिसोर बिटिआर सुक्तिया मोजां नङा बायदिसिना बुंबाय आरो बिटिआर सुक्तिबो जाना फैबाय आरो रायजो राजाफ्रा गरमसिन जाबाय आरो आगदा आथिङाबो फारसे गैलिया होमबा खंगाबो जाबाय मुनियाबो जाबाय होमब्ला बिसोर बोरै देरहाबावगोन रायजोफोर क'क्राझार डिस्ट्रिक्टआव 12टा समस्टित 12टाय जिखियो हेलौ लोगोफोर गिबियावनो आंनि इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दङ आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों बे गोदान भिडिअआ जाहैबाय बिराद इन्टारेस्टिं जागोन नोंथांमोना जोबजासिम नायलां जोबजासिम नायब्लासो नोंथांमोना बुजिगोन आङो दिनै बुंनो साननाया जाहैबाय जोंनि BTC आव दाथ' BTR जाबाय बहाय मोनब्रै डिस्ट्रिक्ट दं बे मोनब्रै डिस्ट्रिक्टआव बबे बबे जायगायाव बेसेबां समस्ति दङ नोंथांमोना बेखौ थारैनो मोनथिखायो बाक्सानि मानसिया बाक्सानिखौल' सोरबा सोरबाया मोनथियो चिरांनि मानसिया सोरबा चिरांनिखौल' मोनथियो उदालगुरियाव मोनबेसे समस्ति दं आरो बाक्सायाव मोनबेसे समस्ति दं क'क्राझाराव मोनबेसे समस्ति दं बेखौ मोनथिया आरो बेजों लोगोसे बैहाय बबे बबे जायगायाव BPFआ मोनबेसे समस्तियाव सोर सोर देरहादोंमोन माब्ला देरहादोंमोन बेखौबो गोबां रायजो राजाफ्रानो मोनथिया बांसिन मानसि फरायनाय मानसिया मोनथियो नाथाय सोरबा सोरबा मोनथिया बेखायनो आं खोन्थाहरनो बबे डिस्ट्रिक्टआव बबे पार्टिया बेसेबां देरहायामोन बा BPF पार्टिया बेसेबां देरहायामोन आं सिगाङाव बुंग्रोनो होन बिनि सिगां माने जोंनि बे BTC आव सिगांथ' BTC मोन नालाय दा BTR जाबाय बेवहाय गासै जोंहा मोन 40टा माने 40टा समस्ति दङ बे मोनब्रैटा समस्तिनि गेजेराव आं सिगाङावनो बुंग्रोसै क'क्राझाराव दङ जाहैबाय मोन 12टा समस्ति दं माने 12 जन बहाय MCLA दारायनो हायो बै 12 जननि गेजेराव BPFआ मोनबेसे देरहायामोन रायजोफोर बेखौ नोंथांमोना मोजाङै नायनानै ला आरो बुजिनानै ला बेफोरो नेक्स्ट बोरै जादों आरो बोरै जाबोदों दा बोथोरा बेखौ नायनानै ला बिसोरो 2015 5 बोसोरनि उनावसो इलेक्सन जायो नालाय 2015 थांनायाव मोनसे इलेक्सन जादोंमोन बै 12टानि गेजेराव बिसोरो क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय मोनब्रैल' देरहादोंमोन आं एसे कनफ्यूज जादों दै बाक्साजों क'क्राझाराव मोनब्रै बा मोनबा जागौमोन ओमफ्राय नङाबा जुदि क'क्राझाराव मोनब्रैबा बाक्सायाव मोनबा जुदि बाक्सायाव मोनब्रैबा क'क्राझाराव मोनबा बेहाय आं एसे कनफ्यूज जादों अब्लाबो आं बुंगोन क'क्राझाराव मोनब्रैल' देरहादों 12टा समस्ति 12 जन केन्डिडेट दङमोन BPFआ क'क्राझाराव होदोंमोन 2015 आव बेनि गेजेराव मोनब्रैल' देरहानो हादों होनबा बेसेबां जेनखो बिसोरो 8था जेनोना जेनाखै रायजोफोर क'क्राझाराव 8थायाव BPFआ जेनदों 12टानि गेजेराव 8था जेनदों मोनब्रैल' BPFआ देरहानो हादों 2015 आव क'क्राझार डिस्ट्रिक्टआव 12टा समस्तित 12टाय जिखियो दानिया फैयै फैदोलाय चिरां डिस्ट्रिक्टआव गासै समस्तिया बेसेबां दं मोन 7टा माने 7टा समस्ति दं बे 7टानि गेजेराव BPFआ 7टायावबो केन्डिडेट होदोंमोन बे 7टानि गेजेराव मोनबेसे देरहादों मोनसेल' देरहादों रायजोफोर बै 7टा समस्तियाव बिसोरो मोनसेल' देरहानो हादों 6टायानो BPFआ जेनदों चिरां डिस्ट्रिक्टआव रायजोफोर नाथाय दिनै हाग्रामाया मा बुंदों 7टायाव 7टाबो देरहाजोबगोन जाहैदों चिराङाव माब्रै देरहागोन 2015आवनो बिसोरो 6टा जेनखादों 7टानि गेजेराव 7 जन होदोंमोन बिसोरो BPFआ नाथाय मोनसेल' देरहादों बियो सोर खाम्फा बरगयारिल' देरहादों दा डिपुटि चिफ जानाया बे खाम्फा बरगयारियाल' बेल' देरहादों 6 जनबो जेनदों BPFआ होनबा बिसोर बे बोसोराव बोरै 7टा देरहानांगौ जाखो 7टायाव 7टा आं खादों चिरां डिस्ट्रिक्टआव 7टायाव मोनसेल' देरहादों चिरां डिस्ट्रिक्टआव BPFआ बेखौ गोसोआव ला रायजोफोर दानिया फैदो जोंहा बाक्सायाव गासै समस्तिया दङ जाहैबाय मोन 11टा 11टा समस्ति दं 11टा समस्तिनि गेजेराव BPFआनो दा मा होनो हाग्रामाया 11टायाव 11टाबो देरहागोननो नंखाय रायजोफोर 2015आव नाहरदो रायजोफोर 2015आव BPFआ बहाय 11टा समस्तियाव 11टायावबो केन्डिडेट होदोंमोन बाक्सायाव बिनि गेजेराव बिसोर देरहादों मोनबाल' देरहादों रायजोफोर बाक्सायाव BPFआ मोनबाल' देरहादोंबा 11टायाव बेसेबां जेनखो बिसोरो 6टा जेनदों 2015आव
मोनबाल' देरहादों 6था जेनदों बाक्सायाव 11था समस्तियाव 11 जन होनायाव बुजिबायना रायजोफोर दानिया फैदो अदालगुरियाव बिसोर बेसेबां देरहादों अदालगुरियाव गासै समस्तिया बेसेबां दं जों बेखौ मिथिना लाग्रोनि 10था समस्ति दं मोन 10था समस्ति दं अदालगुरियाव बे मोन 10था समस्तिनि गेजेराव BPF आ मोन 10थायावबो दारायदोंमोन नाथाय मोनसे जेनदों बिसोर अदालगुरियाव BPF आ मोनसे जेनदों अदालगुरियाव मोन 9था अदालगुरियाव BPF पार्टिया देरहादों सबसे बांसिन जोंनि मा होनो BTC आव अदालगुरियावनो बांसिन देरहादोंमोन BPF पार्टिया 10थानि गेजेराव 9था देरहादों होमबा मा होनो क'क्राझाराव मोनब्रै ओमफ्राय चिराङाव मोनसेल' देरहादों 7थानि गेजेराव बेनिफ्राय बाक्सायाव 11थानि गेजेराव मोनबा देरहादों ओमफ्राय अदालगुरियाव मोन 10थानि गेजेराव 9था देरहादों बे 9थानि गेजेराव ज' खालामना बेसेबां जायो 19था देरहादों बिसोर गासै मोन 40 समस्तिनि गेजेराव बिसोरो 19थाल' देरहादों बिसोरो बायदेरनानैसो सरकार दादों होमब्ला बिसोरो नेक्स्टआव बोरै देरहाबावगोन बिसोरनि भटआ खमायगासिनो दङ 2005 निफ्राय इलेक्शन दारायजेनदों जेब्ला 2003 आव मा होनो BLTF होनना बुङो BLTA जेब्ला BTC खौ लाबोयो 2003 आव बिनिफ्राय इन्टारिम सालायनो मोनदों 2 बोसोर बिनि उनाव 2005 निफ्राय इलेक्शन जादों 2005 आव बिसोर 40थानि गेजेराव 39था देरहादों मोनसेल' जेनदोंमोन BPF आ 39था 39 थाखौनो 39 थाखौनो BPF आ देरहादोंमोन 2005 आव बे समाव बिराद दावराव दावसि उन्दुलायनो हायि जादोंमोन दाना फैयै 2010 5 बोसोरनि उनाव इलेक्शन जालायबाय बेवहाय बिसोरो 40थानि गेजेराव बेसेबां देरहादोंमोन बिसोरो फैलायबाय 29थाल' देरहाबाय 11था जेन फैलायबाय बिसोरो फार्स्टआव मोनसे जेनदोंमोन 2005 आव ओमफ्राय 2010 आव बेसेबां जेनलायखो बिसोरो 11था जेनबाय 29थाल'सै फैयै दाना 2015 5 बोसोरनि उनाव इलेक्शन जालायबाय नै थांनाय BTC इलेक्शनाव बेवहाय बिसोरो 21था जेनदों रायजोफोर 21था जेननानै बिसोरो 19थाल' देरहादों होमबा बहुत बुरजा माइनास जालायबाय ओमफ्राय एबार सिगांनि जुदि आपडेटखौ नायोब्ला बिसोर एबार बेसेबां देरहानांगौ 9थाल'सो देरहानांगौ दाथ' बिटिआरबो जाबावबायसो बोरै 9था देरहाबावगोन बिसोरो आरो नोंसिना खमायबावगोनसो रायजोफोर नैबे हिसाबजों दिनै माखासे BPF नि कर्मीफ्रा बिराद ओंखारदों बेखायनो नोंथांमोनाबो ओंखारखादो सम थानायावनो इलेक्शना गाबोन समफोरनो जानोसै नै गैथारलिया बेखायनो ओंखारदो आरो माब्लाबाबो BPF आव भट होगोन होननानै थांखिखौ जिबनावबो दालासै आं बेखिनिखौ बुंबाय माब्लाबा BPF आ आरो देरहानायाव गैलिया मानो होननानै बुंबा बिसोरो गांखंआनो बुफाय जाजोबबाय BPF आ बिसोरो BJP जों एलायन्स दंमोन एलायन्सआबो गैलिया आखाइ फारसे आगदानि आखाइया बुफाय जाजेनबाय दानिया बिश्वजित दैमारि इमानुएल दङमोन बिथांमोना गोख्रों दैदेनगिरिमोन बिसोर सानैयाबो ओंखारबाय BPF निफ्राय आखिनि आखाइयाबो थाल्ला बुफाय जाबाय आखाइ खंगा जाजेनबाय आरो बिनि उनाव फैयै बिसोर बिटिआर सुक्तिया मोजां नङा बायदिसिना बुंबाय आरो बिटिआर सुक्तिबो जाना फैबाय आरो रायजो राजाफ्रा गरमसिन जाबाय आरो आगदा आथिङाबो फारसे गैलिया होमबा खंगाबो जाबाय मुनियाबो जाबाय होमब्ला बिसोर बोरै देरहाबावगोन रायजोफोर बे बाथ्राखौ नोंथांमोना सानदो बेखायनो थाबैनो नोंथांमोना UPPL आव जयेन जानानै प्रमद बर' सारखौ हेफाजाब होदो आं सैथो बाथ्राखौ बुंदों गाबोन समफोरनो UPPL आ सरकार दागोन जुदि नोंथांमोना UPPL आव फैयाब्ला नोंथांमोना बिराद फस्थायनांगोन इयुनाव आं बेखिनिखौनो बुंनानै दिनै दोनथ'बाय बाय बाय BTR বাসীৰ বাবে প্ৰমোদ বড়োৰ প্ৰথমটো গ্যাৰান্টি প্ৰতিটো দফাই ৰূপায়ণ হ'ব BTR চুক্তিৰ বহুদিনীয়া দাবী পূৰণ হ'ব সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ BTR লৈ আহিব শান্তি সমতা আৰু প্ৰগতি মৰমৰ BTR বাসী এয়া প্ৰমোদ বড়োৰ গ্যাৰান্টি ট্ৰেক্টৰৰ চিনত ভোট দি UPPL ক জয়যুক্ত কৰক পৰিৱৰ্তন দৰকাৰ প্ৰমোদ বড়ো